के फ्रेंड्स दिनै नरकनो हाने हाय शिलं तिर कमन रनान बागै हयका तिनि 23 तारिख नि साल मारिबो के तिनि मिया 02-15 कनरक मिया डायरेक्ट सक्सेस मांखा जिरो हाबस के नरक जे थंनाय रकत थंगैना खाना खा खायो के तिनि नरक थंगै नाजी के नरकनो लगातार नरकनो फ्रांनान बागै सेस्ता नाय दंगो के तिनि नरक थंगैनायदि के बायप सं नरक आंनि चेनेलाव सब्सक्राइब खालामनो बागै तापौदि के नरकान चेनेलाव सब्सक्राइब खालामको जे खायरक नरकान चेनेल सब्सक्राइब खालामदि नरकनो सप्ताह 6 दिन 5 बारक 6 दिन 6 बार न हाउस रक सक्सेस खालामनान बागै थाङै दंगो के तिनि नरक न डायरेक्ट फ्रांगरि मे फनो तुम नरक न हाउस नरक न फ्रांनान बागै थाङै दंगो के तिनि हाउस किसा बांसिनाय क्या हाउस किसा बांसिनाय नरक न 6 टा हाउस रखा आनि हिसाब अंके 1/6 तिनि आनि हिसाब अंके कानि हिसाब अंके तिनि 1/6 हाउस दंथतक के मिया सेकनो फाइमाबा के नरक अबनो न गुति साबै थंगैनादि के ताबक नरक न हिट को एकटा नम्बर न थांनाय 1 हाउस नि बिसिंका इको 11 17 18 19 6 हाउस अंकाय 62 63 68 69 के तिनि फर्स्ट राउंड आने मते कांके 17 टारगेट आं खालाय दंगो तेसांके 18 अ कुनै आनि टारगेट खालाय दंगो के नरकनि जुदि सनो एंडिंग नरकनि नाङै दंगो कांके अ हाउस बाय नरक साबै थंदि नरकनि 6 टा गुतिङै थानाय नरकनि एंडिंग आनि हाउस के नरक बाय साबै थंगांके नरकनि 6 टा गुति नखनाय नरकनि एंडिंग जुदि सन नाङै दंखांके के नरक तिनि जे सेकेंड राउंड थंनाय रक सेकेंड राउंड नि बागै सिमिं 29 39 89 करैनायखा सेकेंड राउंड नि हाउस संखांके 2 8 अ हाउस नरक सेकेंड राउंड थंगैनादि के नरक नाङै फनमानो फाइपन मानो तिनि काहान बागै नरक मियानि साल नरक जिरो हाउस नरक नांग्रमानि के नरक मांखाना जे थांनाय रखाय तिनि आनि जे चेनेल सब्सक्राइब खालाय गरक नरक दाक्ति सब्सक्राइब खालाय।